दिनैनि बे 2024 मायथाइयाव आङो मेट्रिक आनजाद होनानै गोजोननाय मोन्दों थेवबाबो माने जेसेबां गोजोननाय मोननांगौ बेसेबां आं गोजोनजोबनो हायाखै माने आं बेनिफ्राय बांसिन मार्क लाखिनानै पास खालामगोन बेखौ सानदोंमोन आरो फरायनाय सुबिदायाथ' आं माने बारा सम होनो हायाखै फरायनायावहाय जोंहा न'खरावबो एसे प्रब्लेम दंमोन आं हस्टेलाव थानो हायाखै मा होनो आं न'आवनो थानानै फरायनायखौ खालामदों हस्टेलाव थानो हायाखै आरो थेवबो आङो सारमोनखौ बाख्नायनांगोन माने आं हस्टेल थायाखै अब्लाबो सारमोना आंखौ न'आव थांनानै गाइड हैदों सारमोननि एसे गाइड होनायजों आं माने बेखिनिखौ एसे आवगायनो हादों आरो आङो दायो बाटासपुर कलेजाव एडमिसन लाबाय बे फरायसालियाव दिनै जिथु जिसे मेट्रिक आनजादनि सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव फैनानै आङो गोजोननाय मोन्दों जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना बे फरायसालिया गोबां बे गोग्लैसोनाय ओनसोलाव दङ आरो बेफोरो फरायसालिखौ गायसननाया बारा गोबाव जायाखै दा बेखिनि समाव बिथांमोना जितु 7 फरायसाफोरखौ सेथि थाखोआव उथ्रिसार होनो हादों गासै 16 फरायसाफोरा बे फरायसालिनिफ्राय उथ्रिसारदों दा बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों बिनि उनावनो नैबेयाव थानाय बान्थाफोरखौ राननाय होनाय जासिगोन आखाइखौ बयबो मोनसेनि बारै आखाइखौ नाजानाय थायोब्ला जायखिजाया फरायसायानो जायखिजाया ओनसोलाव थानानै गावनि फरायनायखौ रेगुलार खालामबाय थायोब्ला बा नाजानाय थायोब्ला बे फरायसाया जाफुंसार जानो हायो हयथ' बे ओनसोलनि हान्थामेला बा गोग्लैसोनाय ओनसोल हिसाबै जेबो खोथा गैया बेयाव फोरोंगिरि आरो गारजेन गासिबो खौसे जानानै जोङो फरायसाफोरनि सोलोंथाइनि बागै जुदि जों खामानि मावोब्ला थारैनो बे ओनसोलनि फरायसाफोरा इयुनाव आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन रिजाल्ट लाबोनो हागोन बांसिन एसेब्लाबो सोलोंथायाव गोसो होदों जेरै फरायसाफोर गारजेनफोर आरो टिचार स्टाफफोरा आंथ' हस्टेलावनो थानानै फरायोमोन ओमफ्राय मिस सारमोनानो जोंखौ गाइड खालामो आरो लोगोसे आङो बेखौबो हामबायनिफ्राय फैयै थांनाय बोसोराव गिबि खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद होजेनदोंमोन आंनि बिमा बिफा आरो आंखौ फोरोंबोनाय आंखौ गाइड लाबोनाय सारमोन गासिखौबो आङो हाजासे साबायखर होनो सानो मानो होनोबा बिसोरनि गाइड लानायजोंनो आङो दिनै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों सिगांनि समफोराव आङो नोजोर होयोमोन एबा जोङो माखासे फरायनायाथ' हस्टेलाव जोङो 8:30निफ्राय 11:00सिम फरायोमोन बेयाव सारमोना जोंखौहाय फोरोङोमोन आरो सोंबा बिदिनो माखौ बुजियाखै बेखौहाय सोंबा सारमोना जोंनो बुजायनानै खोन्थायोमोन बिथांमोना मा जाहैयो लामा गोजान आं दा बाटासिपुर UN कलेजावहाय एडमिसन लाबाय दिनैनि बे हाबाफारियाव बिखेखा जोंनि स्पेसियेलि 2024 सोलोंथाइ बोसोरनि जि मेट्रिक आनजाद होनाय बे गथ'साफोरखौ जोङो बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव जोङो गार्जेनफोरखौ जों जेरै लुबैदोंमोन बिथांमोना खोब रंजानानै फैदों आरो खोब माने मोनसे गोजोन थासारिखौ जों नुनो मोन्दों मानोना दिनै बे सा ओनसोलाव फरायसालि जोंहा आंखालमोन माने मोजां सोलोंथाइ लानो थाखाय गोसो जाब्लाबो हयथ' हायाखैमोन जेब्ला जोङो 2018 मायथाइयाव बे फरायसालि गायसनो अब्ला जोङो मोनसे सिमां नुदोंमोन बे ओनसोलाव जोङो मेट्रिक होनाय गथ'फोरखौ फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन जों लाहोनानै जोंनि माखासे माहारियारि आफाद जेरै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बिदिनो माखासे सोलोंथाइ बिफाननि आफादफोरा बरायनायनि जि हाबाफारि लायो बेयाव जों बरायहोथारगोन होननानै जों जि सिमां लादोंमोन बेखौ जों जाफुंहोनो हादों आरो दिनै जोंनि बे फरायसालियाव गासै 14 जन फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों बिनि गेजेरावनो 7 जन फरायसाफ्रा सेथि मासियाव आरो 7 जन फरायसाफ्रा नैथि मासियाव उथ्रिसारनो हादों थामथि मासियाव जोंनि फरायसालिनिफ्राय गैया निल दा जोङो नैबे जोंनि फरायसालिनिफ्राय जोङो बेखौनो रादाब हरनो नागिरदों जोंनि दुलाराय जोंनि बर' माहारि आरो जोंनि गेदेमा सुबुंफोरनिसिम जोङो बेहाय
जों बे फरायसालि गायसननायनि गुदि थांखियानो जाहैबाय सुबुं धोन सोरजिनो आरो बे जोंनि बे हालामाव जोंनि बे जोबथा सा ओनसोलाव बेबायदि मोनसे मोजां सोलोंथाइ होनानै गोग्गो सोलोंथाइ होनानै जोंनि बे गथ'फोरा जाहाथे मुलुग दरबाराव आवगायलांनो हायो कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ होनो हायो आरो जोंनिफ्राय सुबुं धोन सोरजिनो हायो सासे इन्जिनियार सासे डाक्टर सासे जोङो बे ओनसोलनि गेदेमा सुबुं खालामनाय बिनि मोनसे जों नोजोर बोनानै बे स्कुल गायसननाय जादों बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानै देग्लाय जोङो गोबां मटिभेसन प्रग्राम लानायजों लोगोसे जोङो कम्पिउटार सोलोंथाइ होनो थाखाय जोङो अलरेडि टिचार्सफोरखौ बायजोबनाय जाबाय देग्लायनिफ्राय जोङो कम्पिउटार सोलोंथाइ होनायनि थाखायबो फोरोंगिरि थिसनबाय आरो जों देग्लायनिफ्राय जागायजेनबाय आरो जागायजेनसिगोन होननानै जों फोसावनाय जाबाय जायफ्रा बे फरायसालियाव दासिमहालागै एडमिसन लानो होननानै गोसो गुदुं जानानै दं दाबो सम दङ कारना जोङो स्पर्टखौ लाग्रोनाय जाबाय बिनि उनावसो जोङो क्लासखौ दा रेगुलार लानाय जासिगोन बेनिखायनो मे दानसिमाव जोङो एडमिसननि खाबुखौ होबावदों जोंनाव लाफैनो हागोन जों बेखौ जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोर आरो गेदेमा सुबुंफोरनिसिम जों मिथिहरनाय थाबाय आरो दिनैनि सानाव थांनाय नैबे मेट्रिक फाइनाल रिजाल्टआव सा 14 जन जोंनि फरायसालिनिफ्राय जे सेथि मासि 7 जन आरो 7 जना नैथि मासियाव उथ्रिसारनो हादों दा बेनि थाखायनो जोङो बे फरायसालियाव फरायसुला बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों दिनैनि सानाव बिथांमोनखौ जोङो मान बावदों जे बे फरायसालिनिफ्राय बेखिनि नाजानायनि गेजेरजों बिथांमोना उथ्रिसारनो हानायनि थाखाय आङो बे फरायसालिनि गोरायुं जानानै आङो फरायसुला बिथांमोनखौ गोजोन हामलायथि बावनाय जादों आरो इयुनाव बिथांमोना मोजां सोलोंथाइ लानानै गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै बिथांमोना सानसे समाव गावनि आथिङाव गसंनो हायो आरो सासे सुबुं धोन हिसाबै फुंखा सुबुं जाहैनो हायो गेदेमा सुबुं जाहैनो हायो बेनि थाखाय आङो मिजिंथिनाय दङ बा मिजिंथिनाय थाबाय दा दिनैनि सानाव जोङो बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारिखौ लानाय जाबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि बे इउएन एकाडेमि जालां सेन्टारनिनो जे एनुवेल स्पर्ट बे एनुवेल स्पर्टनिबो जोङो प्राइज जि डिस्ट्रिबिउसन बा बान्था राननाय बे हाबाफारिखौबो जों लाफानाय जादों दिनैनि सानाव दा बे हाबाफारिया दिनै जोङो जाफुंसारबाय होननानै सानो जोंनि बे हाबाफारियाव दिनैनि सानावनो जोंहा गाहाय आलासि महरै जोंनिनो सनितपुर जिल्ला बर्डनि आफादगिरि जोंहा गिरेन स्वर्गारि सारखौ मोननो हादों लेङाइ नेहाथारि बिथांमोनखौबो जोङो दिनैनि सानाव मोननो हादों बिथां सुजित बसुमतारी आरो लोगोसे इउएन एकाडेमि फरायसालिनिनो लेङाइ खुंफुंलांनो हाबाय होननानै आं मिजिंथिबाय गोजोन्थों। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।